फ्रेंड्स बरायबाय बडा जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ दा फाइनाली फैनानै गोदान सरकार फैसिगोन आरो गोदान सरकार जानायाव सोरनि सरकार फैगोन बेनो जाबाय बीजेपी एबा कांग्रेस जुदि सरकार चेन्ज जायोबा राङारि अनसुंथाइ मोनगोन ना मोनला जुदि सरकारा बेनो थायोबा नोंथांमोना गोदान स्किम मोनगोन नामा आरो जायफ्रा CMAAA लन लादोंमोन सेकेन्ड किस्ति मोननाय नंला नामा एबा जायफ्रा सेकेन्ड किस्ति मोनबाय लनखौहाय सुख'नांगौना सुख'नांला बेनि सायाव डिटेल्सखौ जों सावरायगोन बेनिखायनो भिडिअखौ नायजोब हानायसेबां शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला राङारि अनसुंथाइनि सायाव नोंथांमोना लेटेस्ट आपडेट मोननो हागोन मानोना गोबांथार कमेन्ट्स फैदों आरो बिनि सायाव आं भिडिअ खालामाखैमोन इलेक्शन जादोंमोन नालाय दा डेट फैबाय 4 मेआव स' 4 मेआव फाइनाल रिजाल्ट मोनसिगोन बेनो जाबाय आसामाव सोरनि सरकार फैगोन दा बे 4 मे खालि साननाय हाबाफारिया जासिगोन जायफ्रा दाखालि भट होदोंमोन दा बेखायनो जोंनि आसाम स्टेटआव मोननै पार्टिया रल लागोन बेनो जाबाय बीजेपी आरो मोनसे जाबाय कांग्रेस नाथाय एलायन्स सरकारा 4 मे खालि फैनाय चान्सआ दङ हारसिं सरकार दानिया इजि नङा दानि जुगाव जोंनि आसाम स्टेटआव बा जोंनि सरकार जिनोखि दङमोन थांनाय बारावबो एनडिएमोन देग्लायबो एनडिए जाबावगोन नामा बेखौ डाइरेक्टलि बुंनो हाला कांग्रेसआबो एलायन्सआव दानो हागौ बीजेपीआबो एलायन्सआव दानो हागौ दा जियानो जा 4 मेआव जों मिन्थिगोन नाथाय बिनि सिगां जों सावरायगोन आसामनि राङारि अनसुंथाइ अरुणोदय लोगोसे CMAAA एबा निजुत मयना गोबां रोखोमनि राङारि अनसुंथाइ दंमोन बेखौ स्टुडेन्ट्सनिफ्राय लानानै रायजो राजाफ्रा मोन्थिनो लुबैगासिनो दङ दा बेखायनो जों सावरायगोन फार्स्टआवनो बेनो जाबाय CMAAA नोंथांमोना जायफ्रा किस्ति मोनबाय आरो मोननो थांगासिनो दङ आरो नेक्स्टआव एप्लाइ खालामगोन बियो मा जागोन जों अफिसियेल वेबसाइटआव दायो थांनो थ' दायो जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंनि आइडिजों नैबाव लगइन खालाम बे लगइन खालामनाय लोगो नोंनि प्रफाइलाव नोङो थांनो हागोन CMAAA 2.0 1.0 3.0 फैगोन जुदि इनकेस जुदि दानि कारेन्ट सरकार एबा बीजेपी सरकारा बा एनडिए सरकारा थाबावोबा दानि हमना लाबाय नै बीजेपी सरकारा गैला जास्ट एग्जाम्पल अब्ला नैबे स्किमा बन्द जागोन दा बन्द जायोबा 2.0 आरो बेनिफ्राय 1.0 जायफ्रानोखि सेकेन्ड किस्ति मोनबायनो हमना ला सेकेन्ड किस्ति मोननायफ्रा 50%आ नोंथांमोना बेखौहाय 50% खौ बेंकनो हरफिननांगोन एबा 1 लाख रांखौहाय बेंकनो गथायनांगोन लन हिसाबै नोंथांमोना बोसोरै मान्थलि सिस्टेमाव बेखौ सुख'थारनांगोन कुनु गनाय नङा मानोना लेनदेना नोंथांमोना बेंकजों जाबाय आरो जायफ्रा हमना ला फार्स्ट किस्तिल' मोनदों सेकेन्ड किस्ति मोनासै इनकेस जुदि सरकार जेनोबा थ' नोंथांमोना सेकेन्ड किस्ति 1 लाखखौ मोननाय नंला आरो लोगोसे बेखौहाय बेंकनो हरफिननांनाय नंला दा बेखौ जों मिन्थिबाय बाथ्रा जाबाय जुदि दानि सरकार थाफिनोबा स्किमा कन्टिनिउ थागोन आरो सरकारा जेनेबा स्किमा बन्द जागोन बाथ्रा जाबाय माने गोदान एप्लाइ जानाय नङा आरो नाथाय बेंकजों लेनदेन थानायफ्रा रांखौ जेरैखि जाया हरखानांगोन गाबबाबो गनाय नङा बेखौ क्लियार खालामबाय देन बेनिफ्राय दानिया आइजोफोरनि राङारि अनसुंथाइ दाख्लैबावै 9,000 होदोंमोन ना बेनो जाबाय अरुणोदय स' अरुणोदय 3.0 आव जायफ्रानोखि मोनबाय एबारो जोंहा 10 एप्रिलाव जोंहा मोनगोन ना मोना बेखौ जों मिथिबाय 10 एप्रिलाव जों मोनासै मानोना इलेक्शन जादोंमोन बिनि थाखायनो एप्रिल दाननिखौ सोखादोंमोन 18 खालिनो देन बेनिफ्राय दायो मे अके स' मे 10 तारिखआव जोङो 250 रांखौहाय मोनगोन ना मोना गोबां साननांगौ अरुणोदयआ 9,000 जाबाय बा 9,000 जाबाय न' बे नङा मानोना दान मोनब्रैजों बै समाव जमा खालामनानैसो खनसेनो 9,000 सोदोंमोन ना दा जोंनि राङा नैबेनो थागोन 250 राङा नाथाय बेयावबो दानि बीजेपी एबा एनडिए सरकारा थाफिननांगोन होमबासो अरुणोदय नैबे 3.0 नि एबा 2.0 नि एबा 1.0 नि 250 रांखौ नोंथांमोना मोनबाय थागोन आरो लोगोसे जुदि सरकारा फैयोब्ला अरुणोदय 4.0 बो एप्लाइ जागोन बेखायनो नोंथांमोना बेखौ नेनांसिगोन नाथाय सरकार गैयाबा बेबो स्किमा बन्द जागोन दानि हमना ला जुदि सरकारा चेन्ज जाबायलायनो गासै 126 टा सिटआव जुदि कांग्रेसआ मिलामिसि खालामनानै लोगो जानानै 64 टा मासि मोननानै जुदि सरकार दायोबा अब्ला बेफोरबादि सरकारि स्किम लन आसनि साख्रि बाख्रिया फैगोन ना फैया गोबां सोंथि येस 100% फैगोन नाथाय स्किमनि नामा चेन्ज जागोन स्किमनि नामा चेन्ज जागोन आसनिया ओंखारबाय थागोन नाथाय आसनिनि नामफ्रा मुंफोरा चेन्ज जानानै नोंथांमोना जेरै बेबादि राङारि अनसुंथाइ मोनदोंमोन बेबादिनो 100% नोंथांमोनाबो मोनगोन आरो जुदि
BJP सरकारा बा NDA सरकारा थाबाय थायोबाथ' बे स्किमा कन्टिनिउ जाबाय थागोन आरो दा बेनो नोंथांमोना बयबो क्लियार जाबाय आरो लास्टआव मोनसे खोथा दायो गोबांथार ससियेल मिडियायावहाय अरुणोदय रां बारायदों बा हयथ' डेट फैदों बेबादि टटेलि जुदि भिडिअ नुदोंबा बे गासैबो नंखाय दा जेबो बाजेट गैया मानोना दा आसामाव सरकार गैया नोंथांमोना बेखौहाय मे दाननि उनाव हमना ला नैबे जुन आरो जुलाइआवसो माने स्किमखौहाय मोनगोन जुदि कारेन्ट सरकारा थाफिनोबा आरो दा बेनो दिनैनि थाखाय राङारि अनसुंथाइनि लेटेस्ट आपडेट